दा जिहेतु जोंनि गहपुराव थानाय आरो सनितपुराव थानाय माखासे बर'फ्रा गोबां मोगा-मोगि जाना दं। जिहेतु जोङो गोबां रायजो-राजाजों बिथांमोनजों सावरायलायनानै मिथिनो मोनदोंदि बिथांमोना बिटिआरआवसो थागोन ना जोंनि बिटिआरआवसो थागोन। दा बिथांमोना गोनो गोथो जानानै दं। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेवहाय गोनो गोथो जानांगौ बायदि आं बाथ्रा नुहुराखै। ओरैनो रोखा बाथ्रा बे जे बिटिआर जि मोनसे जोङो दाख्लि दिल्लीयावहाय 2020 मायथाइ 27 जानुवारि जि मोनसे गोरोबथाखौ खालामबाय। बे गोरोबथानि गेजेरजों मोनसे दफा फैफादों जे एरिया इनक्लुसन खालामनाय आरो एक्सक्लुसन खालामनायनि मोनसे दफा फैफादों। बे दफा फैफानायनि गेजेरजों बेखौनो जोङो रोखा जादों जे बिटिसिनिफ्राय इयुनाव कमिसननि गेजेरजों माखासे गामि बर' थायै गामि जाय गामिफ्राव बर' गैया रेभिनिउ गामि बिटिसिआव दंखायो बे गामिफ्राव बर' अनजिमा सुबुं अनजिमा गैया बे गामिफोरखौ दानख'नायनि बाथ्रा फैगोन बे रोखा जाबाय। आरो बर' थानाय ओनसोलफोर सानजा आरो साहा हमना लादो नोङो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा। बे जिल्लायाव बर'फ्रा एसे गोबां दङ, खोब दङ। बे ओनसोलखौ सोलायनायनि बाथ्रा फैगोन आरो दा बाथ्राया जाहैबाय नोंथांनि सोंनायनि फिननायाव नैबे बाथ्राखौ आं बुंगोन जे बिटिआरआव हाबनो लुबैनायाथ' बयहाबो मिजिं दं। जोंहाबो हाबनो दं मिजिं दङ। जोंनि जायगानि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला आरोखि नाथाय सैथोआ बे जे कमिसना स्टाडि खालामगोन, नायबिजिरगोन, रिपर्ट होगोन। बावहाय खालि बर'नावल' सोंनाय नङा, गुबुन हारिनावबो सोंगोन, गुबुन आफादफोरनाव सोंगोन। बावहाय हेंथा होग्राफ्रासो बारा जागोन ना हाबनांगौ थानांगौ होनग्राफ्रासो बारा जागोन बिदिबो बाथ्राखौथ' फैनो हागोन। आरो हेंथा होग्राफ्रा बारा जायोब्ला बेयाव जेंना जानायनिबो हागौ। दा माखासे बाथ्राखौ एग्रि जाजोबबावबायना एबारनि जि मोनसे बिटिआर गोरोबथा बावहाय जोंनि हाग्रा ओनसोलखौथ' सोनो नागिरथारामोन। खिन्थु एबारनि बे गोरोबथानि गेजेरजों हाग्रा ओनसोलखौबो सोनो हागोन बे रोखा जाबोबाय। दा हाग्रा ओनसोलखौ सोनो हागोनब्ला जोंनि नुनायाव सनितपुर जिल्लानि साहा बाहागो जेराव जोंनि बर'फ्रा खोब रायजो जानानै दं बे साहा बाहागोफ्रा हाबगोन आरो गहपुरसिम फैथारनांगौखौ एसे जेंना नुयोब्लाबो उनाव मा जायो बे एसे नायहैनो गोनांगौ बाथ्रा जागोन। दा बाथ्राया जाहैबाय गहपुरसिम सफैनांगौ मोनसे समस्तिनि बाथ्राया एसे बयखौबो सानहोबाय थादों बुंलायदोंबो। बे समस्तिया जाबाय बिहारि समस्ति। बे बिहारि समस्तिया more than 20 किल'मिटारसो गोलाव आरोखि। माने सनितपुर माबानिफ्राय ओजोंहाय बिश्वनाथनिफ्राय माबासिम हाबफैनांगौआ गहपुरसिम हाबफैथारनांगौआ बे बिहारि समस्तिया जिहेतु 20 किल'मिटारसो 20 किल'मिटारसो गुवार बेखौ बारबोनानैसो गहपुर मोनफैयो। दा बे बिहारि समस्तियाव बर' मानसियानो गैया, बे 20 किल'मिटारसो। दा बर' सुबुं गैयाब्ला बेनो मोनसे जोंनि थाखाय जारला जाहैनो हागौ, जेंनायाव फैनो हागौ। आरो मोनसे प्रिन्सिपल दंखायो जे बे एरिया बारायनायाव बे कन्टिनिउटि मेनटेन जानांगौ। कन्टिनिउटि माने नांजाबलायनांगौ गामिफ्रा। बर' गामिया बे दरसे गामिजों बै दरसे गामिजों नांजाबबाय थानांगौ। खेंख्रा खेंख्राबाबो नांजाबलायनाय जागोन आरोखि। दा बेबायदि नांजाबनायनि खाबु गैया बिहारि समस्तिखौ बारनानै। दा बे जाहोनावहाय जेंना जाहैगोन नामा बेखौ माखासे मानसिया बुंदों। दा लुबैनायाथ' लुबैयो। गहपुराथ' खेबनै गेजेर हारसा बर'नि गेजेराव मासखार जानाय जायगा जाहैबाय। जोबस्रांनो गोबांदों, गोबां मानसि मुंख्लं जादों, बुथारजादों आरो न' बां जादों। माने सयहांगा जालांदों। धोन सम्पति बे ट्रेजिक जारिमिन आरोखि। दा बेखौ नायोब्ला गहपुरा हाबथारनांगौ बेखौ जोंबो फिल खालामो बा जोङो सानो आरोखि। आरो हाबहोनो हायोबा मोजां, नाजानायाथ' नाजालायदों। नाजासेयावबो क्राइटेरिया जुदि थोनाब्ला कन्टिनिउटिया जुदि मेनटेन जायाब्ला बेयोथ' गोरलै जानाय। ओमफ्राय मोनसे जाहैबाय आं दिनैनि बे सोंनाय फिननायनि गेजेरजों बेखौ रोखा बुंनो लुबैयो जे जोंनि मानसिफोरनि जि मोनसे गावजों गाव दिनैहाय डिभिजन बा गावस्रालायनाय खौसेथिनि आंखाल जों मोनथिगौ बाथ्राखौ बुंलायोब्लाबो खामानि जिहेतु जों मावनो फैला जादों फेलें जानानै। इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल होननाय बाथ्राखौ जों बुङोब्लाबो जोङो प्रेक्टिकेलि बेखौ मावफुंनो हायाखै आरोखि। दा आं बेखौ मोनसे समाव बुंबाय थादों, लिरनायावबो मालाबा लिरबोदोंबो जे बर'फोरनि गेजेराव जोङो जोंनि आल्टिमेट गलसिम सहैनांगौबा
बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ बुहुम मोनसे मास्टार दाहैनायनि जों मोनसे थांखिजों जों सोमावसारबोदों बे सोमावसारनाय मोगथों जाफुंनायखौ जों लुबैथारोबा जोंनि खौसेथि जाथारनांगौ बे मोनसे आरो खौसेथि जानो हायाबा जोङो जे जोंनि आल्टिमेटखौ सौहैनाय नङा बे आरो गोबाव सम जोङो जुजिलांबावनांगोन बा सम लाबावगोन बे रोखा बाथ्रा गैया आं बुंनो लुबैनाया नैबे जे जोङो बर'फ्रा खौसेथि जानानै जोङो जुजियोब्ला पलिटिकेल इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलनि गेजेरजोंनो राजखान्थियारि जोंनि जुजिनाय खौसेथि राजखान्थि जुजिनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि सिमाखौ बारायनो हाथारो आंनि नुयो आंनि मोनदांनायाव दा जोङो माबोरैहाय हायो होनोबा गोबां बिटिसि बायरायाव एमएलए समस्थिफोर दं बे एमएलए समस्थिफोरखौ जोङो बिसायख'थि जेब्ला जायो एसेम्बलि इलेक्सन जेब्ला जायो जोङो गोबां बिजाथिखौ देरहाहोदों गोबां बिजाथियानो जेंनाजों गोनां जायो जोंनि थाखाय दा बे रलखौ जों लानो हायो दा ज' जानानै बर'फ्रा जुजियोब्ला बे खामानिखौ जों मावनो हाखायो आरो बार्गेन खालामनो बिराद मोजां जायो दाम खालामनो थाखाय राजनितियाव जे जोंनो नैबेसिमबो जों नोंथांमोन देरहागोन जुदि नोंथांमोना होआ जों गैयानो जों बेरेखा जों खालामदों बेखौ जों बुंनो हायो दा जोंनि नाजानायनि गेजेरजों 19निफ्राय 30 जनसो समस्थियाव जोङो जोंनि बर'फोरखौ जोङो ट्रेन्सलेट खालामनानै जोङो ट्रेन्सफार खालामनानै देरहाहोनोबो हायो जेनहोनोबो हायो दा बेखौ लानानै जोङो बार्गेन खालामनो हायो बिजेपिया जिहेतु बे सरकाराव दं आरो बिजेपिया नेक्स्ट टाइम 2021आव पावाराव फैफिननांगौबा जोंनि सहायनांखागोन दा सहायनांगौआवहाय जोङो जुदि ज' जायो होननानै खामानि मावोबा जोङो बार्गेनखौ खालामनो हायो दामखौ खालामनो हायो आरो बे मिनिंफुल जायो आरो जों बेजोंनो मोननायनि खाबु मोनथारो नाथाय जों जेराव ज' गैया बे जोंनि दरदाम खालामनाय बेसेबां अजन होजागोन बेखौ साननो गोनां बाथ्रा दा बेखायनो आं खावलायनो लुबैनाय बेसो जे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय एना एनि हेंथा हेंथि हिंसा हिंसि जानाया जोबनांगौ ज' जानानै जोङो खामानि मावलायनांगौ आरो अब्लानो आं सानो गफरसिन एरिया एक्सटेनसन जानाया बे असम्भब जाया बे माने जोंनि मोगथांनि बायरा नङा नाथायब्ला आं नैबेखौ रोखा मिथिगोन बा बुंगोन जोंनि लखिमपुर धेमाजिसिम बा सदियासिम मोनहैथारोबा जेंना दं मानोना एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बुंनो थांनायावहाय लखिमपुर आरो धेमाजिनि बाथ्राखौ बुंनांगौबा बावहाय मिसिं अट'नमास काउन्सिल दंखासै सनल अट'नमास काउन्सिलाबो दंखायो देउरि अट'नमास काउन्सिलाबो दंखायो बे समस्तफोर गैया होनबा दंथ' आरो इलेक्सनबो जाबाय थाखायो दा गुबुन हारिफ्रा मिसिं सनवाल आरो देउरि बे हारिफ्रा गावबागाव हारिनि मुङाव फिसा फिसाब्लाबोथ' अट'नमास काउन्सिल मोनबाय बे गावबागाव हारिनि बिमुङाव मोननाय अट'नमास काउन्सिलखौ बेखौ सेक्रिफाइस खालामनानै गैया खालामनानै जों बड'लेण्डआव थांनोसै मालाबाबो बुंनाय नङा आरो जेब्लासिम गुबुन हारिया सापर्ट खालामा मदद होआ आरो जोंबो थागोन होननानै खामानि मावबाया एरिया एक्सटेनसनखौ जोंनि जायगायाव लखिमपुर आरो धेमाजि बा सदियासिम जोंनि मिजिं खालामनाया मिजिंखौ जों खालामनो हागोन दा प्रेक्टिकेल जाफुंनायखौ जों साननो गोब्राब बे बाथ्राखौ रोखा जाबाय आरो ओंखायनो इउनिटिया जोंनि गेजेराव मास्ट आरो जाथारनांगौ बे लुबैनाया जोंहा दङ आरो खौसेथि बर' सुबुंफोरा लुबैथारो आरो बुंबोबायबो थादों खावलायबोबायबो थादों दिनैबो बुंबावगोन जे बर'फ्रा बर' एस ए हल मास्ट बि इउनाइटेड खौसेथि जाथारनांगौ आरो जोंनि हारिनि जि जेंना जेंसिफोर दङ बेखौ ज' ज' जोङो आखाइ हमनानै मावनो सुस्रांलांनांगौ आइ आफानि मिजिं जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि होलांनाय मोन्थोर आरो बर' हारिखौ बुङो मोनसे मास्टार लानाय गेरेमसा हारि लानाय बे प्लेन बेखौ मोगथां जाफुंहोनो थाखाय बर'आ खौसे जायाब्ला खिन्थु बेयो गोबाव जानांगौ बा जोङो जे मोगथां जाफुंहोनो हानाय नङा बा थांखि थांखिसिम जोङो सहैनाय नङा बे रोखा बाथ्रा दा जिहेतु नैबे जोंनि बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख'या मायाव जागोन आरो बेयो मोनबेसे कनस्टिटिउसन जोङो बेखौ बिल पास जाखांनायनि उनावहाय जुदि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिलआ नैबे एसेम्बलि सेसनाव पास जायोब्ला बे पास जानायनि उनावहायनो जोंनि गेजेराव सरकारजों आसाम सरकारजों जिरायगोन आरो अन द बेसिस अफ द पपुलेसन बेखौ लानानैसो समस्थिखौ बानायनाय जागोन एरिया डिस्ट्रिक्टनि एरियाखौ नायनानै बानायनाय जागोन दा जोङो दिनैनि दिनाव मोनसे एप्रक्सिमेट जों अनजिमा होनानै जोंनि मडेलिटिखौ बानायगोन बे एसे खमायजानोबो हागौ बा बेनो थानोबो हागौ खिन्थु बारायगोनखौ जों नुवाखै जोङो 60 समस्ति लाखिनाय जोङो मिजिं लागोन बे सरकारजों जोंहा रायज्लायनाय दंबावो बे रायज्लायनायनि उनावहाय अन द बेसिस अफ द पपुलेसन जोंनि
बर' कालसाराल समाजखान्थिनि सिङाव बेसेबां सुबुं अनजिमा थागोन बेसे लाख थागोन बेजों बे समस्थिफोरखौ बा बियाबफोरखौ दानायनि बाथ्रा फैगोन आरोखि दा मोनसे बाथ्राया गाहाय मावखुलिनि बाथ्रा बुङोबा गोबां समाव हाग्रामा महिलारि सार रायजोसभानि MP बिश्व दैमारि आरो सन्दन ब्रह्म बिथांमोनजों एसे आं सेयार खालामबाय बा रायज्लायबायबो आरो BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आरो रायजोसभानि MP बिश्व दैमारि बिथांमोनहा बुंनाय बायदियै सानजानि नोगोर सिमेन्ट साब्रैखौनो बिसोरो जानायनि बाथ्राखौ जानांगौनि बाथ्राखौ बुंदोंमोन दा मोनसे बाथ्राया डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेखौनो बुंबाय थादों जोंनि गाहाय मावखुलिखौ जों बहाय लानाया गिदिर बाथ्रा नङा जों लानो हागोन दाबो जों लिरनानैबो होगोन बा जोंनि मडिलिटियाव बे थासिगोन नाथायब्ला मोनसे जिनिसखौ जोङो नैबे थाबैनो बिल पास जानायनि उनावहाय जनेल अफिसफोरखौ जों जुदि थि खालामना लानो हायाबा जों मोनफुंनो हायाब्ला गाहाय मावखुलिखौ जों लानाया एसे जेंना दं जों बेखौ नुहुरदों मानोना धुबुरीनिफ्राय बिसिम फैनानै जोंनि जिल्लासिम फैनानै 5 लाख गाहामनि बा 10 लाख गाहामनि स्किम मोनसेनि थाखाय धुबुरीनिफ्राय बिसिम खारबोनानै खामानि फैनांगौआ बेयो मुलाम्फा जानायखौ दाय बुंनाय बायदि खहा जानायनि बांसिन खाबु दङ ओंखायनो जुदि जनेल अफिसजों मोननो हाथ'वा आं सानो टेम्परारि माबायोब्लाबो जोङो गुवाहाटिखौनो जोङो गाहाय मावखुलि हिसाबै बाहायथ'नांगौ बायदि जोङो साननाय बायदि सानो आरो दा बेयो मा जाहैबाय उननि बाथ्रा आरो बे गभर्नमेन्टजोंबो रायज्लायनो थाबावबाय ओरैनो खुलिबाय आरो जिहेतु नोंथाङा एसे सिगाङाव बुंखादों दि जोंनि धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरा जिहेतु मिसिं अट'नमास काउन्सिलावबो दङ दा आं सोंनो सानदों दि जिहेतु बर'नि थामथि गोरोबथायाव जोंहा बर'फोरखौ कार्बि आंलंआव ST हिल्स होनायनि मोनसे स्टेटासखौ लानानै कार्बि स्टुडेन्ट इउनियन आरो कंग्रेस आफादफ्रा जिहेतु जाबायदि अजद दैखांदों बैबायदि अजद जोंनि नैबेयावबो BKWC दानायाव मिसिं अट'नमास काउन्सिल सुनुवा अट'नमास कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोना माबाफोर अजद होगोन नामा? ओरैनो मोनसे सर्सखौ जोङो रोखा जाबोदों बा जोङो रादाबफोरखौ जोंबो लादों बे बिथिङावहाय मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय थोंजोङै बिदि अजद गैया बिथांमोना एसे दुखु फोरमायनाय जों खोनायो जे जों ज' मावबोलायखाबायमोन मिसिं अट'नमास काउन्सिलाव बर' मिसिंजों ज'आनो जाबायमोन जों ज'यैनो थालायोबासो मोजां जासिगौमोन बे मोनसे दुखु फोरमायनायखौ जों खोनादों आरोखि खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोङो बाहाय बुंबोदों बे दिनैनि दैदेनगिरिफोरजों जोंनि गोरोबनाया दिनै मोजां इयुनाव मा जायो ओमफ्राय बांसिन मा जोंनि बर' रायजो राजाफोर बा जोंनि सुबुंफोर बेखौनो बुंनो नागिरदों जे गावनि जोंनि बिदा फंबाय हिसाबै सोमोन्दो जि थानांगौ थागोन खिन्थु काउन्सिला जिहेतु बे फर्मुलाबो आलादा जानानै दंखायो बा देरियाबो आलादा जानानै दंखायो बा जोङो दिनै आलायै मोननो थाङो बिथांमोनहा बाजाराव जेबो गैया बे बाथ्राखौ बांसिना बुंदों आरो जोंबो बेखौनो सानो नंगौबो गोरोन्थि सानांगौखि जेबो गैया गावबा गावखौ लानानै खामानि मावलायनाया साबसिन जायो बोरैबाबा गावनि होनना बुंनायाबो सैथो बाथ्रा बेयो दा माखासे अट'नमास काउन्सिलनि बाथ्राबो बिदिनो फैदों जोंनि मोन्थिनायाव एफा एनै बिदिनो बाजानायाबो दङ माखासे आरो माखासे माने गावबा गाव जानायाबो स्रा जायो होननानै गावसिनि गेजेरनिफ्रायबो बुङो आरोखि दा बे हिसाबै एसेबां गोराथ' अजद दं बे नङा आरो जिहेतु WPT आरो बिसिम मन्थ्रिया जोंना मानगोनां सन्दन ब्रह्म बिथाङानो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु जोंनि फेभार आरो चिफ मिनिस्टारनि फेभार दङ बे हिसाबै प्रब्लेम दं होननानै आं सानाखै बा अजदा एसेबां गोरा होननानै आं सानथ'वाखै आरो मोनसेया जाहैबाय राव अट'नमास काउन्सिलनि बाथ्राया एसे कनसिडारेसनाव फैनांगोन नामा बे मोनसे जोंनि सावरायबाय थानाय जादों आरोखि मानोना राव अट'नमास काउन्सिलखौ 6 शेड्युलाव लांथारनो होननानै गभर्नमेन्टआबो मोनसे डिसिसन दङ आरो 6 शेड्युलाव लांथारनाय जायोब्ला बेनि बावहाय थानाय बर'फोर हाजोफोर आरो गार'फोर गुबुन हारिफ्राबो बेखौनो आबद्ध खालामनो हानाय नङा खिन्थु जोंनि मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे जोंखौ बे रोखोम कम्पालसनाव दोननाय जायोबा जोंनि पलिटिकेल जि मोनसे इयुननि जि मोनसे जोंनि खाबु मोननांगौनि जि समाजफोर जानांगौ बियाबफोर दानांगौ बेखौ थिग जानांगोन बे बाथ्राखौ माखासे बुंदों आरोखि दा ओंखायनो बेखौ जुदि बर'फ्रा बहाय थाथारनो गोनां जायोबा बेनि माबा मोनसे रायज्लायनायबो फैगोन आरो थिग खालामनांगौ होनांगोन जों नङाबा जोंनि राव अट'नमास काउन्सिलाव थानाय बर'फोरनि जे मोनसे सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टआथ' जयै थानायखौनो लुबैयो जोंथ' मालाबाबो
जोंनिफ्राय आलादा जानायखौ जोंबो लुबैयो जोंहा जों बर' हिसाबै ज' मोननाय जायोबाथ' बे जोंनि थाखाय मोजां खिन्थु बबेबा मोनसे थासारिनि थाखाय जोङो बेखौ मोजां आलादायै सानफिननो गोनां जायोमोन बे उननि समाव जोङो नायगोन खिन्थु जोङो दा राइट नाव खौसेथि बर' सुबुं आफादा बर' हिसाबैनो जोङो बर' फोसावथाय मुस्रिखौ दाफुंनानै लानायनि जे मोनसे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सुबुं अनजिमा बिनाय जादों बेखौ जों गथायजोबखाबाय जों गथायजोबखाबाय दुब्लिपिटि आरो डिसि मन्थ्रिनो दा बे हिसाबै मा जाहैयो बेयो एसे नायनो गोनां जागोन आरो आं सानदों माने बेवहाय माबा मोनसे जों रायलायनो गोनां जायोबा सरकार थागोन आरो रावबो समाजखान्थि थागोन जोंनि दैदेनगिरिफ्रा रायलायनाय जागोन माबा मोनसे जोङो मोजां सलुसननि लामा दिहुननो हागोन होननानै आं फोथायनाय दङ जोबथियाव नोंथाङा खौसेथि मिरु सुबुं आफादनि जिहेतु आफादगिरि महरै दानि बिटिसिनि बिसायख'थियाव लानानै गोबां बर'फ्रा गावजों गाव दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनो दा नोंथाङा बैसोरनिसिम खौसेथिखौ नोजोर होनानै माबाफोर बिसेस हरनो सानो बेथ' एसे दुखु गोनां बाथ्रा दा जों मोनसे ट्रेन्ड 2020 बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दङ 4 एप्रिलाव जागोन आरो दानि एप्रिलाव रिजाल्ट एनाउन्समेन्ट जागोन दिनैनिफ्राय जागायजेनबाय नमिनेसन फाइल होनाया बर'फोरनि गेजेराव बिटिसि इलेक्सनखौ लानानै बिसायख'थिखौ लानानै दिनै गुबैयैहाय बिपिएफ इउपिपिएल आरो गण सुरक्षा समिति बिजेपिबो थाबाय कंग्रेस थाबाय दा बेफोर गासैबो हान्जाफ्रा गावबा गाव ट्रेकआव बा बिसायख'थि देरहानांगौनि जि जुजिनाय बेखौ गोख्रोङैनो बयबो मुखुबैनो नांनानै दङ नांथाबलायनानै दङ आं बुंनो लुबैनाया दा बर'फोरनि जि मोनसे थासारि बा बर'फ्रा जि मोनसे थांखिखौ लानानै सोमावसारबोदोंमोन जाय मोनसे थांखिजों जोङो ज' हाबा मावबोदोंमोन बर' हिसाबैहाय दिनै बर'फोरनि बेखौ जों हमथानानै लाखिनो हायाखै बिसायख'थि फैयोब्लानो जोंनि गेजेराव गावस्रानायबो फैयो आरो बेयो बेखौनो फोरमान होयो जे जोङो पावार पलिटिक्सआव बांद्राय मुखुब जालायजोब्बाय दा हारि दानाया जोंनियाव जि मोनसे प्लेनिंजों जोङो बर' हारिखौ ब्रह्म मास्टारेस दानायनि बड'फानि जि ग्रेट प्लेनमोन बे प्लेनाव जोङो जे ज' जानानै जे खामानि मावनांगौमोन हयथ' जोङो बबेबा नङा बबेबा जों फैलाथ' जाखाबाय जादोंआखै दा बेनिफ्राय जों बारग'नो थाखाय ज' जानांगौ जानो हायाखै दाबो दा आं बुंनो लुबैनाया बा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैहाय खावलायबोबाय थादोंमोन आरो लुबैदोंमोनबो आरो बिटिसिनि सिङाव थानाय बर' रायजो राजा आइ आफादजों बयबो खौसेथिखौ लुबैदोंमोन आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बड' पिस एकर्ड गोरोबथा बावहाय ज' थांनानै जों जे सागोन हैलायनाय जादोंमोन दा सागोन हैनायावथ' ज' नुदोंमोन ज' नुनायाव रायजो राजायाबो फोथायदोंमोन जे एबारसो बर'फ्रा खौसे जानानै खामानि मावसिगोन बे फोथायनायखौ आइ आफा रायजो राजा बयबो लाबायमोन आरोखि नाथाय मा नुबाय सागोन होखांनाय उननिफ्रायनो जोंनि गेजेराव फारागखौ जों नुनो मोनफिनबाय आरो गावबा गाव राजखान्थिनि जि मोनसे गोहो बे गोहोखौ मोननो थाखाय जुजिलायनायखौ जों नुनो मोनबाय आरोखि दा बे दुखु मोनदों खौसेथि बर' सुबुं आफादा आरो बिटिसि बाहेरायाव थानाय आफाद हिसाबै बा रायजो राजा हिसाबै जों बेखौनो दुखु मोनबाय थादों ओंखायनो जों खावलायहरदोंबो बा दाबो लुबैदों जोङो जे बोरैबा बुरजा फरायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जुदि बिसायख'थिखौ मोजाङैनो खौसेयै गेलेनो हायोबा खोब मोजां बेखौ जोङो दिनैबो बुंगोन आरो लुबैयोबो आरोखि दा आंनि नुनायाव गोबाङानो सासे गुबुन सासे बा बबेबा हान्जाखौ दाय फोननानै बा बिदिनो मुं सुनानैहाय गाज्रि बुंनानैहाय देरहानो नागिरनाय सोलो कौशल लानायखौ नुबाय आरोखि आङो बेखौ आंनिफ्रायथ' आं पार्सनेलि आं बिदिखौ मोजां मोनो आरो जेब्ला जुजिनांगौ सैथोखौनो बिथा खालामनानै जुजिलायनांगौ दा माखासे जोङो जोंनि बिजिरनायाव बा आंनि मोन्दांथियाव जि नुदों दिनैनि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे बुंनाय रावफोर गावजों गाव जि मोनसे हाब्रु सारलायनाय मुं सुलायनाय आरो गाज्रि बुंलायनानै बे बाथ्राफोरखौ नुनानै जों बुथुमना लासि थानो हायाखै दा आरो बेवहाय नंखाय बुंनायफोरखौ फोरमान जानाय बायदि नुदों आरो माखासे दैदेनगिरिफोरनि जि मोनसे बिसायख'थिनि बिबुंथि जि रायजोनि गेजेराव बिसोरो बुंबोदों फोसावगासिनो बुंगासिनो दं बेवहाय दाय दस जालायनायखौथ' नुबाय
दा नंथारै बानायनानै बुंनायबो माखासे दङ जोंबो बेखौ बुंनो लुबैगोन जे नंखाय बिदि मुं सुलायनानै भट आदाय खालामनानै थिग दङ रायजो राजायाबो बिजिरनाया मोजां जोंना आइ आफा रायजो राजा जायखौ भट होगोन भटार्स जे दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा जानो थाङो जानो थाङाखै बिटिआर एकर्डआथ' एकर्डल'सो जादों बुंनो थाङोबा दासिम इमप्लिमेन्ट जानायथ' सम फैयाखै बिटिआर मुंखौ रिनिउ खालामनो थाखायनो बिटिसिनिफ्राय बिटिसिखौ बोखारनानै बिटिआर खालामनो थाखायनो बियो बिल पासआव दं पार्लियामेन्ट रायजोसभायावहाय मानोना बिटिसिआ मोनसे एमेन्डमेन्ट 6 शेड्युलनि गेजेरजों कनस्टिटिउसनेल मोनसे एरेन्जमेन्टमोनखाय बेखौ नोङो स्क्रेप खालामनो जानो हानाय नङा हाया नियम खान्थिया बुङा बेखौ ओंखायनो बिटिसिखौ गैया खालामनो थाखाय एमेन्डमेन्ट खालामनांगौ जायो आरो एमेन्डमेन्ट खालामनांगौबा पार्लियामेन्ट रायजोसभायाव बिला पास जानांगोन अब्लासो नों बिटिआर बुंनोबो हागोन आरोखि दा एकर्डल' जादों दा बिटिआर जाबाय होननानै बिदि मिरु फोजौलाबायनायफ्राथ' बे ओंथि गैया बिटिआरआ जायाखै दाबो एकर्डल' जादों माने गोरोबथाल' जादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि समा दा फैथ'बावाखै बे सम लाबावगोन दा बिटिआर होननानै बुङो खौरांगिरिफ्रा बुङो माखासे समावहाय बिटिआर इलेक्सन होनो सोरबा खिन्थु बे बिटिआर इलेक्सन नङा बे बिटिसि इलेक्सन 2020 दा बे आंथ' बिटिआरजों मा मोनगोन मा मोना मोजांबो दङ गाज्रिबो दङ माबा मोनसे एकदम डाइनामिक माबा मोनसे बेसिकेलि माबा मोनसे चेन्ज जाथारदों बेबो नङा आरोखि आंनि नुनायाव बहाबो दङ फारसेथिंजाय आरो एक्सक्लुसन इनक्लुसननि जि खोथाफोर फैयाखै होनबा बे एक्सक्लुसन होननायाथ' बोरैबाबा बर' गैयै गामिखौ दानख'ना थिगानो दं खिन्थु नोङो बर'आव थानाय ओनसोलफोरखौ सोहैनो हागोन ना हाया कमिसननि गेजेरजों बेबो मोनसे सोंनाय फैदों ओंखायनो बेयो जोंनि थाखाय एसेबां गोजोनथाव नङा ओंखायनो आंथ' बुंनो लुबैनाया बिसोरमोन जे जोंना जेसेबां एकर्ड सिगनेटारिफोर दङ दैदेनगिरिफोर एनडिपि मोनगोन ग्रुपनि बा हान्जानि दैदेनगिरिफोर द्राइभार फरायसाफोर बा खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो गासैबो पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थाथ'नानै एकर्डखौ बोरै जयै इमप्लिमेन्ट खालामहोनो हायो बेनि खामानिखौ मावोबा साबसिन जागौ होननानै आं सानो आरोखि आंनिफ्राय दाथ' नुबाय मा एकर्डबो लाबोखांनायनि उनावहाय बिटिसिनि पावारखौनो लानो सेलायनायनिसो मोनसे दा दावहा बायदि आरो बाथ्राया बे साननो थाङोब्ला एसे दुखु गोनां जाहैबाय आरो नोङो पावाराव थानाय लोगो लोगो पावारावबो थांबाय थानो गावसोर जोबनानै थांबाय ज'बो नङा आरोखि दा बिदियाव उननि थाखाय एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामहैनांगौआ इसेबां गोरलै जानाय नङा आरो गभर्नमेन्टआ गेलेबावनो हागौ आरोखि खिन्थु जों ज' थानायमोनब्ला बियो जोंनि थाखाय एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बे गोरलै जागौमोन होननानै आं सानो आरोखि दा बे ओंखायनो जि जाबाय दाबो सम दङ बिसायख'थिया जाथ'वाखै नमिनेसना होदोंबाबो बबे जायगायाव देरहानायनि पसिबिलिटि दं गैया बेफोरखौ जुदि बुरजा फरानि गेजेरजों गावजों सावरायनायनि गेजेरजों थि मोनसे गनथब फैनो हायोबा बिपिएफआ इउपिपिएलखौ बबावबा सहाय खालामनांगौबा सहाय खालामनो देरहानो आरो इउपिपिएलआ बिपिएफखौ बबावबा सहाय खालामनानै देरहानो हानाय बे रोखोम खामानिखौबो मावनो हानायबा बा मावनो हायोब्ला दाबो इयुना जोंनि थाखाय हारिनि इयुना गोजोन होननानै बुंनो हायो आरो दा गोजोननाय थाबाय नोंथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिना मोनबाय दा दिनैनि बे मोगा फोजोबनो नागिरबाय ना जिहेतु जोङो माखासे मिडियाफ्राव जों नुनो मोन्दोंमोन दि जिहेतु जोंनि दानि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोरमायदोंमोन दि जोंनि नैबे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव बिथांमोना गासैबो थालांनाय माखासे कसारि हारिनि जातिफोरखौ जथाय लानानै काउन्सिल दानांगौ होननानै जों खोनानो मोनो दा बै बाथ्राया बेसेबां सैथोमोन बे सोंनायनि फिननायाव रायज्लायबाय बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माजोंबो रायज्लायबाय जोङो आरो जोंनि मानगोनां रायजोसभानि एमपि बिश्व दैमारि बिथांजोंबो जों रायज्लायबाय आरो बिटिसिनि चेयारमेन गोनां हाग्रामा महिलारि बिथांनोबो जोङो रादाबखौ फोरमायबाय आरो जोंनि दुब्लि फिथाइयारि डिसि मन्थ्रि मानगोनां चन्द्र ब्रह्मजोंबो जों रायज्लायबाय जे दिनैनि दिनावहाय जोंनिनो बर' फोलेरनि सुबुं रियां ब्रुबो होनो बिथांमोना हाइलाकान्दि जिल्ला काछारथिंजायहाय बेवहाय रायजो जानानै दं बाङालिफोरनि गेजेराव मुस्लिमफोरनि गेजेराव गुबुन हारिनि खोब जेंना जेंसिनि गेजेरजों सानजानि गेजेरजों नाख्रेबजानाय मोनसे हारि बिसोरबो बिसोर बिथांमोना बुंफैदों जे जोंखौबो बर' कालसारावहाय लाफानांगौ बे प्रप'जालखौ लानानै फैदों दा बेयो फाइनाल जोंनि गेजेराव रायज्लायनाय मा रोखा रायज्लायनाया जाबायब्लाबो एसे रायज्लायनांगौ दंबावो
आरो सोरबाया गोसो जानानै जों बर' फोलेरनि फैयोबा जोंहा बाहाय हेंथा गैया। जोङो सानदोंबो आरो जोङो जोंनि गेजेरावहाय एसे रायलायबायबो जोङो बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' साहित्य सभा आरो जों बिथांमोननि जेंनाखौ लानानै ब्रु आरो रियानफोरनि जेंनाखौ लानानै जोङो रायलायखांबाय आरो रायलायनाया खोब पजिटिभ। नंगौ बर' फोलेरनि मानसि बिथांमोनखौ जों बजबना लायोबा गाज्रि जानाय नङा। दा माखासे बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव एसे सोंनाय सोमजिदों जे गुबुन माबायाव होदेरना लायोबा जेंनाफोर जाहैबाय बेबो नामा बिदिबो बुंनो नागिरदों। ओमफ्राय फिननायाव जों बेखौ बुंदों बिसोरथ' जोंनिनो बर' फोलेरनिनो सुबुं बे हिसाबैहाय जोंजों लोगोसे बोजबना लाफानायाबो गोनांथिबो दङ। ओंखायनो नायै जोङो सावरायबावनायाबो दंबावो आरो बेल' नङा ओरैनो माखासे जोंनि बर' जोलैनि मानसिफोर दिनै मेसफोरनि बाथ्रा दङ बिथांमोना मा सानो जों मिथिया हाजोफोरनि बाथ्रा सोरबाया बुंदों माने जोंजों फैनो नागिरनाय सोरबाया बुंदों फैनो नागिराखै माबा मोनसे साननायबो थानोबो हागौ आरो बेबायदिनो माखासे राभाफोरनि खोथा फैगौ गार'नि खोथा फैदों बिथांमोनाबो बर' फोलेरनि मानसि गोजा। दा बिसोरखौ गासिखौबो लाफाजोबनांगौबा जोङो नाखौ बुंनाय नङा खिन्थु जोंनि हराव गैया। जोंनि हरबा जोंना एसे माने जेंना जों नुहुरदों दा बिथांमोना गावसोर आवगाय फैबा जोंहाय जेबो जेंना गैया। जोङो सानगोन आरो उनाव मा खालामनो हायो बेनि राहा लामाखौ जों लागोन आरो। दा जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा जोंनि मिरुखौ जोंहा मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिजों जों गोबां बाथ्रा सोमोन्दो जों सावरायनानै मिथिनो मोनबाय। दा बिथांखौ नैबे समाव जोङो